हेल' एभ्रिवान दिनैनि भिडिअ'आव मोनसे क्लियारिफिकेसन होनो सानदों आङो। नोंथांमोना अननानै भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय। जे मैयानि भिडिअ'आवहाय आङो मोनसे कमेन्ट्सखौ भिडिअ'आव लाबोदोंमोन। माने बे कमेन्ट्सखौ ओरैबायदि थांखियाव लाबोनाय जादों, बेवहाय मोनसे हिस्ट्रि बादि नुनायखाय बियो मोनसे इयुन जेनेरेसननि थाखाय मोनसे गियाननि थफ्ला जानानै थागोन। बे थांखियाव आङो भिडिअ'खौ कमेन्ट्सनि भिडिअ'खौ आङो लाबोनाय जादोंमोन। दा बे कमेन्ट्सखौ सोरबा नार्जारि ना मारैबा होननाय सासे बेक्तिया हरदोंमोन। बियो दा भिडिअ'आ गैला। आं गासिखौबो भिडिअ'खौबो दानबाय। स्क्रिन रेकर्डसोमोन नालाय बेखौबो दानजोब्बाय आङो, जेबो गैला। दा बिथाङा भलन्टियार फर्सनि जानानै बादि बिथाङा कमेन्ट्सखौ लिरहरदों। सिगांनि लिरनाया जोबोद मोजांमोन, नाथाय बिथांखौ खबर लाबाय। बिथाङा भलन्टियार फर्सनिबो जेबो नङा, सासे बेक्ति इउटुबाव कमेन्ट्स हरग्रा हिसाबै हरदों। दा बेवहाय लिरहरदों आरो। दा नैबे भलन्टियार फर्सनि सारमोन आदामोना आंनाव खबर लाहरबाय, बुंहरबाय। बिथांमोना मोजाङै बुजायहरबाय, खोन्थाहरबाय आंनो बिदि बेक्ति जोंनाव गैया आरो भलन्टियार फर्सनि थांखिया बे नङा। भलन्टियार फर्सआव बयबो रावखौबो बखियाजासे, रावबो राजखान्थियारि हान्जाजों सोमोन्दो गैयाजासे आरो रावखौबो बखियाजासे गासैबो बर' हारिनि सार्थ'आवहाय बयबो रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे बड'लेण्ड आन्दलन खालामफिननो नागिरदों होननानै बिथां सारमोन आरो गेदेमा आदामोना खिन्थाहरदों आंनो। जे जानो हागौ कमेन्ट्स लिरग्राया माबा मोनसे बेक्तिगत भाबै लिरदों बा माबा मोनसे खारनाव लिरदों, बिदि थानो हागौ। नाथाय भलन्टियार फर्सआ गोदोनिफ्रायबो मालाबाबो रावबो हारि, धोरोम, राव आरो हान्जा मालाबाबो इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, जेखि पार्टियानो जा, एबसुआनो जा, रावखौबो दिनाय खालामबोफेराखै, खालामनाय नङा आरो इयुनावबो खालामनाय नङा। दा बेखौ बिथांमोना फोरमायदों। दा बिथांमोना दिनै रायजो राजानि सार्थ'आवनो भलन्टियार फर्सआ बड'लेण्ड आन्दलन खालामफिननो नागिरदों। बेवहाय बयबो रायजो राजाफोरनि मदद बिदों, राङारि एसे एनै अनसुंथाइ बिदों। दा बिथांमोना रायजोनि सार्थ'आवनो मावनो ओंखारबाय जेला बयबो मदद होगोन आरो मदद होनांगौ। आरो बिथांमोना खोन्थादों रावखौबो बिथांमोना डिनाय खालामनाय नङा होननानै, बयबो बेवहाय बाहागो लानो हागोन होननानै। स' एसेनोसै। अब्ला बिथाङा बै कमेन्ट्स लिरग्रा बिथाङा मा थांखियाव बेबायदि माखासे खोथाखौ बुंदोंमोन बेखौ मिन्थिला। फंनैसो खोथाया बिथांना गोसा जादों। नाथाय भलन्टियार फर्सनि गेदेमा बिथांमोन, सारमोन, आदामोना बे लेखायै आङो आंनि चेनेलनि गेजेरजों दिनै फोरमायनो सानदों नोंथांमोननो भलन्टियार फर्सनि सैथोथाया मा। दिनै बिथांमोना जाथिनि थाखाय बेसेबां गाबखांदों। नैबे समाव बिथांमोना बर' हारिखौ लानानै मोनसे गिदिर सिमां नुदों आरो बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बयबो मदद होनांगौ आरो आंबो पार्सनेलि मदद होबाय। लोगोसे बयखौबो रायजो राजाफोरखौ आङो मदद होफानो थाखाय खावलायहरबाय। आरो रायजो राजाफ्रा नोंथांमोनाबो सांग्रां जानांगोन सोरनिबा माबा मोनसे बुंनाय लिरनायजों, जाहाथे नोंथांमोना जेबो मोनसे गोनो गोथो साननांगौ गैया, जाहाथे क्लियार जायो। भलन्टियार फर्सआ बयखौबो आजावनानै लाग्रा मोनसे आफाद, बेवहाय बयबो बाहागो लानो हागोन। बिथांमोननि थांखिया बर' रायजो राजाफोरखौ लानानै आरो रावखौबो खुनु डिनाय खालामा होननानै। अब्ला दा बै जाय कमेन्ट्सनि भिडिअ फैदोंमोन बेखौबो आङो डिलिट खालामनाय जाहैबाय फुरा भाबै। अब्ला नोंथांमोना बयबो भलन्टियार फर्सनि जानाखि थांखि बेखौ नोंथांमोना बुजिनो हाबाय आरो बेसेबांबा गुवार, लैथोनिफ्रायबो गुवारसिन बिथांमोननि जे आवथाया, बेयाव बयबो बाहागो लानो हागोन। स' एसेनोसै।